Aku tidak pengen itu. खाई के बाद नहीं लूंगा खाएगा भी पुलियानो बेलाय के हमबाय सिनी मेडिया रखनो ते नाई तंगनाय सिनी लुक रखनो नरक साइमानना फाइनाय 12 तारिख इबा खानानि सालो खाना 12 तारिख मार्च 2022 लुकुथुम पांदांनाय अस्तबल मातो मिया जों फाइनाय सिनी जत वाइकेफ नि सेंक्रा रक फाइनाय बुबाग्रानि ओ राजबारि वो फाइये सब फाइलायखा सब फाइ जों मिया हरबा अस्तबल मातो बाना काइलायखा ते तिनि बोसों वाइकेफ नि जत सेंक्रा रक यागा बाना तैलाय रेडी इंग्लाइजाक हाइना हाइ तिनि जों अस्तबल मातो थांनाय ते याक याग्रा लामाव जों बाना काइलायनाय बेबाक फायनो जों बाना काइनायनि बागै अंखरलायजा ताबो अबन बागिनो लुकुरकना आं सानाय मुसुंगो बकसारो जेफ्रु चिनि चबा बिस्कांगो थानसानि मारिवो जों वानसुकनानि जरा फायो ओ जराव जों खासरांगै खारागै अबानि साकसाकनि सामुं इबा आनि खलायथाय हनै जों मा वानसुकनाय इबा मा खलायनाय जों थानसा अंगै लुकुनि बिस्कांगो आ सालसा जत हायनि बिस्कांगो चिनि थानसानि मारिनो फुनुंनानि बागै नरकबो खातुम खाजा खलाय फाइलायदि जों नरकनो नायसिंगै दङो ओ प्रोग्रामनि सालनो जों सक्सेसफुल खलायनानि बागै जों वाइकेफ नि सेंक्रा द चिनि बिस्कांगो बुसुदा दं बुदुकदा दं जों अबनो वानसुकया जों अबनो नाहारिया तुमुं बुदुक दंखांके जों अ बुदुकनो हगै नरै थांनाय तुमुं हाफुं हाथाय केबिंगै दंखांके जों अ हाफुं हाथायनो तांखगै बखगै थांनाय अबाहायके चिनि नाहारमु चिनि थानचाव जों वानसुकैनाखा नरक जत लुकुरकबो अबाहाय खलायनो वानसुकैनादि जों जतनो थानचा चिनि बिस्कांनि बेबाक केबेंमुं अबाहाय उसु उंगै आसाय दंबो जों अबनो मेनेज खाय थांनाय जों अबनो किरियावै चिनि बिस्कांनि जबा न जों क्राखै तिसाय थांनायनि नरकबो वानसुकैना हादि ते फायदि खानानि साल काहाम तंथन जों वानसुको जों नायो चिनि मो पीसफुल प्रोग्राम इबा मस गेदारिं प्रोग्राम फॉर ग्रेटर त्रिपुरा जों अबनो वानसुको चिनि ग्रेटर त्रिपुरानि नाहारमो वन लास्ट फाइट अब सक्सेसफुल उंथन आबुनि बागै जों दिनै वाइकेफ नि जत सेंक्रा दक जेसेक चिनि जबा बिस्कांगो सामपावै फायो आसुकनो जों खासरांगै जबाव अंखरनानि नांगौ हनैनाय जों दिनै अर बुथुम लायजाक ओंके जों ताबो आ जागाव थाङैनाय याक